हामलायसै होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दङ गोबां मानसिफोर। येस अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना नुनो मोनदों गोबां मानसिफोरा खौसेयै थाबायबोगासिनो दङ, खौसेयै मेथाइ खनबोगासिनो दङ। येस नोंथांमोना दिनै बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जेरावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेननायाव मोनसे केरल जि भिडिअ नोंथांमोन लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ नायनानै जोबोद मोजां मोनगोन, मोनसे रंजानाय मोनगोन आरो गोसोआव जि ख्रिस्टमासखौ लानानै जोंहा रंजानाय जादों, जि डिसेम्बर दाना मोनसे गेदेर सान फैबाय थानाय जिथु 25 डिसेम्बरनि ख्रिस्टमास जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै जिखौ जोङो सेलेब्रेसन खालामो, बेनि जिथु रंजानाय, जों जे बासायजानायखौ मोननानै सिरि सिरि थानो हाया, बासायजानायखौ मोननायखाय जोंनि गोसोआव रंजानाया दं। बे रंजानायखौ बुहुमनि बयनोबो दिन्थिदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिया। बेयावहाय दङ जाहैबाय गासै हारि माहारि, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय मोनफ्रोमबो जि डेनोमिनेसन दङ आरो मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोर दङ, बिसोर गासैबो खौसेथि जानानै मोनसे केरल रेलि लादों, केरल सिंगिं मोनसे रेलि खालामदों। आरो बेनि थांखिया बेनोदि जे गोसोआव जि रंजानाय दङ बे रंजानायखौ बयनोबो दिन्थिदों। अनजाग्रा नायगिरिफोर दे अब्ला नोंथांमोना नायलांबाय थागोन जे नोंथांमोना जानो हागौ गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जायफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेयाव बाहागो लादोंमोन बिथांमोना अलरेडि मोनथिखागौ जे बे फारिलाइया माबायदि जानानै थांखो, माबायदि ब्लेसेड फारिलाइ जानानै थांखो, माबायदि आशीर्बाद गोनां फारिलाइ जानानै थांखो बिथांमोना मोनथिगौ। नाथाय जायफोरा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नङा, गुबुन जायगानि, गुबुन थावनि, बिथांमोना बेखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना गेदेर आशीर्बाद मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन गुबुनाबो मोनथिदों। आरो लोगोसेयैनो गोबां जायफोरा दिनै बे भिडिअखौ नायगासिनो दङ बिथांमोनाबो आशीर्बाद मोनगोन। मानोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जिसु ख्रिस्ट'खौ मोननाया सिरि सिरि थानायनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय मोनसे रंजानाय, बासायजानायखौ राननायनि बाथ्रा। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो बे जि फारिलाइमोन बे फारिलाइयानो जादोंमोन जाहैबाय 6 डिसेम्बर, देट मिन्स थांनाय सुनिबार मोनाबिलिनि समाव बे फारिलाइया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि मेइन टाउन उदालगुरि दङ बै उदालगुरियाव बे केरल सिंगिं रेलिया जादोंमोन। दे अब्ला अनजाग्राफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, आं बेबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थानो हास्थायाखै। नोंथांमोना नायनायनि गेजेरजों अलरेडि आशीर्बाद मोनगासिनो दङ आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो बेबायदिनो जि फैबाय थानाय जिथु ख्रिस्टमास दङ, जिसु ख्रिस्टनि जि जोनोम सान दङ, बे जिसु ख्रिस्टनि जोनोम साना जोंनि लागै गाहाम रादाबनि मोनसे सान, बासायजानायनि सान। आरो बे बासायजानाय गाहाम रादाब बेयो जेन सिरि सिरि नङा, जों बयनिबो लागै। अनजाग्रा नायगिरिफोर, जि हाबाफारिखौ नोंथांमोना नायगासिनो दङ, दायो स्क्रिनाव नुगासिनो दङ, बेयाव सोरबा बर'ल' नङा, सोरबा सावथालल' नङा, सोरबा आदिबासि नङा, बबेबा नेपालि नङा, गासै हारिनि मानसिफोरा दङ आरो गासै डेनोमिनेसननि जि ख्रिस्टियान डेनोमिनेसन दङ बयबो बेयावहाय गथायसे खौसे दङ आरो खौसेयै बासायजानायखौ रानज्लायदों, खौसेयै रंजानायखौ रानज्लायदों। जि केरल सिंगिं रेलि जागासिनो दङ। अनजाग्राफोर, नोंथांमोननि जायगाफ्रावबो, नोंथांमोननि न'खरफ्रावबो बेबायदि रंजानाया सोलिगासिनो दङ। दा जि केरल सिंगिं रेलि हयथ' गोबां जायगाफ्राव गोबां समाव जागासिनो दं, जागोन, बहाबा प्रि ख्रिस्टमास जागोन। बेबायदिनो बयबो जिसु ख्रिस्ट'नि सोरांखौ बयनोबो दिन्थिगासिनो दङ गोबां रोखोमनि राहा लामानि गेजेरजों। इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला नोंथांमोना नायलांबाय थागोन।
Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature sing. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature sing. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature sing. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature sing. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature sing. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King. Let every heart prepare him room. And heaven and nature sing, and heaven and nature sing, and heaven and nature